गयफोरानो दे बिथिं नै गय जासुलि आं बिथिं गय थाइजौआ डिफारेन्स टाइपनि आसार बानायगोन आङो दा मोनसे बानायखांबाय आरो आङो बिदि सानदों आंनिया आन्दाज जादों बे मोनसे एसे रुना लादो जालायनोसै गयखौ ओंखाम जायाबाबो जाखाबाय थाखायो सोर गय जासुला कमेन्ट खालामना खिथाहर आंनो जोंनाव गय जानोबा फै मेरला गय दं जोंहा थाइजौआ नानाखायानो गोसोम जाजोबदों आरो आंनिया थाइजौआ आइनिखौनो खादो आरो ना आङो नै मेरला माने एनका खानानै आङो जायै फोजोबबाय गायनिखौनो गैखालिया नै गयखौ रानथोसै आरो दंबावो गननायखिनिखौ ओमफ्राय मस्ला दोनगोन आरो ना रानबा नै थाइजौआ सार इसोर गोलैलायसिगौमोन थाइजौ गय बे गय बे थाइजौ आरो ना जाहानि बिथिंगाले माइब्रा माइरं गय जानोसै आरो आं थाइजौ खाजि जानो फै जोंनाव लोगोफोर खाजोबबाय आरोना जोङो गायनिखौ आङो थाइसेखौ दोनबाय थादों नायनानै गायनिखौ खाजोबबाय आरो आं जानोबा फै हारसिं जानो लुगैयालाय जमा बासो जानो गाहाम मोनो गोथाव टेस्टि ना लोगोफोर टेस्टि गय थाइजौ नाङा नोङो डिस्टार्ब खालामनो हादे आंखौ लामा थांदों आरो नों लामा थांदों ना रातारि फाइनाव मस्थ' हामाया ओइ लोगोफोर नायले आंनि सिगाबसेया मा खामजोबगोननिया बिबार गायनायखौनो बिबार बख'नानै मा बख'जोबगोननिया इदि लाना फै खुगायावसो अरनानै बोबाय थादो नुदों माया मुरखैलारिले बेखौ नों माने जा महिला खामजोबगोनलै बिबारखौ मानसियाबा अनलाइनाव बायना गायलायलायदो नोंसो खामजोबबायलै नोंदो एख' मोनसे जालाय नङालै नोंखौ बुखागोन आं नोंखौ मोनखौ आं एसे खस्थ' खालामनांदों आरो न'नि हाखौ आं एसां मिक्सआव नोंनो सान्दुंआव फोरानदो हाखौ गोबोरखि मिक्स खालामदो सालिदो एसे आंथ' लाजानांदों आंबा नों आरो खनसेयावनो सेस खालामो बेखौ खामानि मोनसे दिहुनाबो जागोन आरो बेयो मेरला सोरानिया बस'लायबाय नै अरनानै ओरैबायदि हांखाया बेयाव माबा खुंगोन दाना खुंगोन बेखौ दोनखालायो